दाम खमाव होयोना होआ आदाया खोन्थादो डिसकाउन्ट बे लोगोफोर नायनानै लादो बेनो आरोना आदाया नोंथांमोना माने बायफैनो हागोन आरोना बिराद खम खम दामावनो होयो आदाया बिराद मोजां आरोना बिराद मोजां मोजां दख'नाफोर दङ नै नोंथांमोना नायना लानो हागोन बिराद मोजां लोगोफोर नै दिनैहाय आङो दङ दख'ना दखानाव दंफैयो आरोना जोंनि दारकुसियावहाय दारकुसि सकआवनो जिरि बड' फेसन दख'ना स्ट'र आरोना नै बिराद मोजां मोजां दख'ना मोनो बिराद दाम खम खमावनो ओमफ्राय आङो दिनै नायनो थाखाय फैदो आरोना दख'ना दखानावहाय बेनिफ्राय लाखांबायबो आङो बायबायबो ओमफ्राय दखानियाहाय आदायाहाय बाहेरायाव दंहैथ'यो आरोना लाबाय आङो नै दख'ना नैबे फास्राखौ लाबाय गांसे बेनिफ्राय नैयावहाय दख'ना ओमफ्राय ब्लाउस दख'ना लाबाय आरोना ओमफ्राय नै बिराद मोजां मोजां दख'ना दङ आदानि दखानाव नोंथांमोनाबो बायफैनो गोसोबा बायफैनो हागोन आरोना लोगोफोर नै इथिंजाय दङ मेख्ला दख'ना इथिंजाय पाटनि दख'ना खोमसि नुयो माबायदि नुगोनथाय मिथिया गानबासो मिथिगोन आरोना नुनायावथ' ओरैनो मोजां नुदों केमेरायावबो ओमफ्राय रियेलावबो मोजांखौनो नुदों आरोना ओरैथिंजाय दख'ना बिदन गोजा मोजां मोजां कालेक्सन दङ आरोना लोगोफोरनि दाम खमनिबो दङ दाम गोसानिबो दङ 이게 파스라 그냥 쓰이게 파스라 그냥 아유 뭐 진짜 이거 이게 maka soba iyo suzup oh ini be gusam ke bikin tuh mar sapa nugan ini ke kimira man moजां नुदो ब्लाउस गोदान डिजाइन lokal dana ya gya nang manla bla dam mile ya silangga ini birat tapi kan ini mata dingin kimiriयाव मोजां नुसोदो मोजां kan सुनिखे माबायदि बायदों गैया लाइ गोथांसो बायदों लाइ गोथां आंनिखौ नायनि रनिखौ आरो दैलिनाव चेक खालामना discount bel लोगोफोर नायनानै लादो बेनो आरोना आदाया नोंथांमोना माने बायफैनो हागोन आरोना बिराद खम खम दामावनो होयो आदाया बिराद मोजां आरोना बिराद मोजां मोजां दख'नाफोर दङ नै नोंथांमोना नायना लानो हागोन बिराद मोजां मोनो आरोना नै आदानि दखानावहाय दारकुसियाव आरोना माने दारकुसि सब खाथियावहाय स्कुलबो दङ आरोना नोंथांमोना सिनियाबा हाथाय खाथियावनो आरोना माने फुंबिलि स्कुल दङ ना खाथियाव बे खाथियावनो आरोना सब खाथियावनो नोंथांमोना सब फैनो हागोन आरोना खम खमावनो मोनो नै जोंनि दारकुसियावहाय आदायाबो बिराद मोजां आरोना माने गोसो बायदि नायनानै नोंथांमोना गोसो बायदि लानो हागोन आरोना ओमफ्राय जोंनो
जोंनो मा होनो आदाया जोंनो थान्दा बायनानै होनायनि थाखाय आरोना लोंहोनायनि थाखाय बिराद गरमना दिनै माने बोथोरा थेंक इउ थाबाय आदानिसिम नै जोंना बिराद मोजां मोजां दङ दख'नाफोरा माने एकदम लांजोबनो लुगैलायो आरोना थिखोनानै Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying everything. See you in the next life, have to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me? I just feel weight pushing on my chest and it squeeze till I suffocate. Better change my mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days. I could walk, see, hear, I should celebrate. Think I could change my mind, maybe elevate. Living life, every day, late at night, not okay.